गिबियावनो जयन्त बसुमतारी सार बिथांखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय कंग्रेचुलेसन हरबाय, साबायखर बावहरबाय। बिथाङा थारैनो देरहासार जाबाय। जोङो गोबां नाजादोंमोनब्लाबो जुजिदोंमोनब्लाबो जोंनि जुजिनाया आरोबाव खम जाबाय आरो नांबावगौ, जुजिबावनांगोन, बे आद्रा जानानै थाबाय। नाथाय रायजोनि अननाय आरो आशीर्बादा BPF खौ नागाराखै। 4,36,000निबो बारा भट लानानैब्लाबो BPF नि बिजाथि बिथां खाम्फा बरगयारी सारा जेनदोंब्लाबो रायजोनि अननायखौ आशीर्बादखौ जों मोनदों। बे गोरलै बाथ्रा नङा। दिनै बिथांमोननि सरकार दङ, बिथांमोननि थाखा फैसा, बिथांमोननि आसामनि आशीर्बाद, बिथांमोननि ओरैहाय दिल्लीनि आशीर्बादा बिथांमोनखौ दिनै बजबनानै लाबाय। जेखिजाया गोजोननाय मोनदों। 10 बोसोरनि उनाव जोंनि बे क'क्राझार लकसभाया गोमादोंमोनब्लाबो जोंनिनो आंगो बिदा, जोंनिनो आंगो न'खरनि फेमिलिनि BTC निनो सासे सारा जयन्त सार बसुमतारी बिथाङा मोनबाय। बिथांखौ जोङो बा आंनि पार्सनेलि हिसाबै आङो कंग्रेचुलेसन हरबाय। आसा खालामदों BTC नि थाखाय, गावनि बिदा फंबायनि थाखाय, आंखालनि थाखाय, फेमिलिनि थाखाय गावनि साननानै दिल्लीयाव बुंगोन आसा खालामदों, मोजां खामानिखौ मावलांगोन आसा खालामदों। जाफोर मावनांगौ आद्राफोर दङ रायजोनि गेजेराव मावफुंनानै दिन्थिनायखौ जोङो आसा खालामगोन, फोथायगोन। दा निमाहा बिदों, गोबां इलेक्शननि समाव सोरदोबा नांज्लायनाय, सोरखौबा सोंखारिनाय, सोरजोंबा गाज्रि बुंजानाय बेफोरबायदिया जाखायो। आंहा बेयाव जेबो बुंनांगौ गैया। गाज्रि सोंखारिलायनाय, गाज्रि मुं सुलायनाय बिदिया जायो। आंबो सोरखौबा बुंबाय, सोरजोंबा आंबो बुंजाबाय, बेफोर जेबो नङा गाइस। रायजोफोर मोजाङै थादो। फैबाय थानाय समाव आरो मोजां बिदिनो जुजिनाया जोंहा थाबावगोन। जेबोआनो जायाखै, जोंहा जेबो नार्भास जानांगौ गैया। जों 4,31,000निबो बारा भट जों मोनदों। दा फैबाय थानाय समाव आरो गोबां मोजांसिन जागोन होनना जों सानदों। बयखौबो साबायखर बावहरदों। रायजोफोरा जाय जोंनि खस्थ' खालामनायाव हेफाजाब होबाय, जायफोर एरियाफ्रा दिनै कभार खालामबाय, मोजां भटिं खालामबाय, मानगोनां खाम्फा बरगयारी सार बिथांनो जों साबायखर बावदों। फैबाय थानाय समाव आरो बिनि जुजिनाया थालांबावगोन फोथायदों। बिनि थाखाय दा जोबनायाव आरोबाव आङो आंनिफ्राय जयन्त बसुमतारी सार बिथांखौ कंग्रेचुलेसन हरबाय, साबायखर बावहरबाय। बिथांनि नाजानाया जाफुंथों। जोंनि BTC नि थाखाय, बर' हारिनि थाखाय, बिदा फंबायनि थाखाय, बिभिन्न जनगोष्ठीजों लाफानानै जि राजनितिक बेयो मोजां जालांगोन। न'खरखौ मोजाङै नायगोन, गावनि बिदा फंबायखौ मोजाङै नायगोन, बेखौनो फोथायनानै आं दिनै आंनि फुंबिलिनि बे मोनसे फिसा साबायखर बावनायखौ आं नोंथांमोननि सिगाङाव दोनथ'बाय। गोजोन्थों।